बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनि बिथांनि दैदेननायाव मैया उदालगुरि जिल्लानि मासबाद हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय मोन द' फरेस्ट रिजार्भ सेन्टाराव गोग्लैनाय गासै 896 नखरफोरनो हानि मोनथाय राननानै होबाय। जाख्ल'नायखौ अजद दैखांनायानो दायनिगिरि जाबाय। कमल दैमारि बिथाङा एमजिएनरेगानि खामानिया मोजां जायैयाव अजद होदोंमोन। कमल दैमारि बिथाङा बेखौ लानानै रेशन मोसाहारि मुंनि सुबुङा बुला-बुसि खालामनानै जोखोम खालामदों। बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बाक्सा जिल्ला बिसायख'थिनि आय'गआ भटार होगिरिफोरनि फारिलाइफोरखौ फोसावबाय। बे खेबनि भटारनि फारिलाइयाव गोदानै सा 27 भट होगिरिफोर बारायदेरनाय जादों। बे हिसाबै कक्लाबारि बियाबाव गासै 72,419 भट होगिरिफोरनि फारिलाइखौ जिल्ला बिसायख'थि आय'गआ फोसावो।